गायनाय फुनाय सिजन जोंनिया न' ओरखौनाय धाम थुम दा नै देख'गासिनो दं। गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों दुंब्रुदै बहरा लाहरनाय जालायबाय। दिनै मा देखायलांनो हायो नोंथांमोननो देखायलांसै आङो दिनैनि ब्लगखौ आङो नैबे आंनि बायला जिल्ला न'निफ्रायनो स्टार्ट खालामलायबाय। मोजां मोनोब्ला जुजोस नायलांदो चेनेलाव गोदानब्ला गावनि फंबाय सानानै साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। टुडे आई एम इलेक्ट्रिक मैन गाइस। दिनै माने आङो एसे इलेक्ट्रिक मैन जाबाय। आं एसे एनै रोङो नालाय नोंथांमोन दिनैनि भिडिअआ जाला मालासो दै बेफोरबायदि माने जेबो टपिक गैया एकदम जाला मालासो दिनैनि भिडिअआ। मोजां मोनोब्ला जुजोस नायब्लानो जाबाय मोजां मोनाब्लाथ' आरो मा बुंबावनो। दायो आङो माने नैबे दाखालि माने दै खुरखाजानाय मादै लाहानि न'आव फैदों। बेवहाय माने बिसिना माने दैयाथ' बेखौ खुरजोब्बाय नालाय दायो न'खौ बोखारजोब्बाय। ओमफ्राय बेखौ माने बोखारनानै दायो ओइथिंजाय माने जोंनि खाथियावहाय माने ओरै साइडथिं बारनानै मादैया माने भारा न' मोनसे लाबाय। बेवहायनो माने लाइन मिटार बक्सखौ लागायनो थिननायखाय फैदोंमोन आङो। ओमफ्राय नै लाइन दा मिटार बक्सखौ अलरेडि बख'खाबाय। ओमफ्राय दा अखा हागासिनो दंना जुब जुब अखा हानायावहाय मावजायाना एसे रिक्सनि जायो। बेनिखायनो आङो दिनै मावथ'ला सान्दुं दुंब्ला मावनोसै। ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनि आङो र' न'खौहाय माने दाख्लैथ' बोखारजोब्बाय नालाय थिंफोरखौ बेराफोरखौ दायो माने देखुगासिनो दं। फागा खुन्थाखौ बिराद खस्थ'जों माने बानायदोंमोन दालायदोंमोन। ओमफ्राय दा माने देखनायाव जोबोद खस्थ' मोनदों। नायनो हागोन नै देख'गासिनो दं जोंना फंबाया। खबेसे देख'खांखो? थ'थाम। दिनैथ' बेयावनो सानसे लाखासिगोन ना हाजोबगोन ना दिनै देखौनो? दिनै हाजोबनाय नङा ने? खम गोरा जानानै दं बियो। दियावनो 2 घन्टा थांबाय। थ' दिनैनि भिडिअआ जाला मालासो दै नोंथांमोन सिगाङावनो बुंखादों आङो मोजां मोनोब्ला जुलुस नायलांबानो जाबाय। लाइनफोरखौ बिदिनो एसे एनै बानायलाबायो खिन्थु दिनै अखा जुब जुब हाबाय थादों दे बेनिखाय माने दिनै बानायनाय जादिया। अखा हायोब्ला माने एसे रिक्सनि जायो खामानिफ्रा बेनिखायनो बानायनाय जादिया दिनै। दायो एकदम पाका खुन्थियाखौ देख'गासिनो दं उपाय गैया नै लागायगासिनो दं पाका खुन्थियाखौ दायो देख'गासिनो दं। ओइ अन्थाइआ सिटआव फैदों। हारसिंनो बानबावगोनसो जोंना नैबे बिथाङा खुन्थियाखौ हारसिंनो लागायगासिनो दं नै। नोंनालाय माथो गैथारालाय हाथाराखै? थ' नैबे न'आनोमोन दाखालि माने बोखारबाय थानाया नोंथांमोननो आङो देखायदोंमोन ना सिगांनि ब्लगावहाय। बेखौनो आरो फिन खेनसे लाबोफिननाय जाबाय। नै दैया बेबायदि अबस्था जाना दं दायो माने देरथ'वाखै हाजोआव अखा हाबासो देरोना दैया। दायो खुन्थियाखौ देख'गासिनो दं। बानायखाबायमोन बिराद मोजां जाखाबायमोन। ओमफ्राय दैया माने अभार गिदिर जानायखाय ओरैजाय माने सिद्दा माने दैया सौफैबाय आरो ओमफ्राय दायो नै न'खौनो मोनखाथारबाय माने। देख'गासिनो दं दायो। जोंहा नैथिंजाय दंबावो न'खरनैसो ओरैजाय दङ जोंहा नैबे आदा निरन्जन लाहानि न'आ बिसिनाबो माने गाज्रि अबस्था जानानै दं। नै बेफोरबायदिसो जाजोबनानै दं दायो अबस्थाफ्रा। दैज्लां बोथोर ना नोंथांमोन माने बिराद खस्थ' मोनो। दा मालाय गायनाय फुनाय सिजोन मालायफोरा गायनाय फुनाय सिजोन जोंनिया न' ओरखौनाय धाम थुम दा नै देख'गासिनो दं। खम गोरा जानानै दंमोन बेयो सिङावहाय। दा माने बेखौ देख'नानै लांनांगौआबो न' बेबायदि बानायफिननांगौआबो गोरलै नङा नोंथांमोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनसै। मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो। चेनेलाव गोदानब्ला गावनि फंबाय साननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। जय बर' हारिनि गोजोन्थों।